Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथां खावनाय YouTube channel बरायबाय फेनफोरम सिअफिनार बा गोदान भिडिअ लांना फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल नायनानै भिडिअ आं खालामना भिडिअखौ उदाव स्किप खालामा जासे जोबजासिम नायलांदों लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला जोंहा दाख्लै साननै सानथाम सिगां जाना थांनाय मोनसे एक्सिडेन्ट एबा घटनाखौ जों सारा बर'फ्रानो मोनथिजोबखाबाय ओमफ्राय बेनि गेजेरावनो आं दिनै मोनसे भिडिअ लाबावदों ओरैबायदि भिडिअ जिखुनु बे भिडिअखौ आं नोंथांमोन दा दसे उनाव होनो हागोन ओमफ्राय आं नोंथांमोननो एसे फोरमायनो सानदों बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला जेनोखि बांसिनै मा होनो दाख्लैथ' जेनोखि सासे बर' आइजो थैना थांनायखौ गोबांथारानो ट्रल खालामबाय ओमफ्राय बेखौथ' बार होदो ओमफ्राय बेनि उनावहायबो जायनाखि मा होनो गुवाहाटियाव थाग्रा बर' सिख्लाफोर बिथांमोनखौबो बिथांमोननि कमेन्ट बक्सआव थांनानै गोबांथार गाज्रि बुंहरनाय कमेन्ट हरनाय बेफोरखौ लानानै सासे मा होनो आं बिथांखौ बैसोआव देरसिना जागोन जानो हागौ बेनिखायनो आब'निफ्राय सासे आब'आ गावनि फेसबुक पेजाव मोनसे भिडिअ बानायना होदों आरोना बे भिडिअ बिथाङा मा बुंदों नोंथांमोन आं बे भिडिअखौ होना होगोन आरोना नोंथांमोना नायना लानो हागोन ओमफ्राय बिथांनि फेसबुकनि नामखौ आङो बिथांनि भिडिअआवनो लिरना होगोन आरोना नोंथांमोनाबो नायनो हागोन ओमफ्राय लोगोफोरनि बे भिडिअखौ होयैनि सिगां नोंथांमोननिसिम आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामा आरोना बे गरम बोथोरावबो आं नोंथांनि थाखाय भिडिअ बानायदों नै दा गोलोमजोबनायखौ नुदों जानो हागौ नोंथांमोना नुवाखै खिन्थु आं गोलोमजोबबाय मानसिया जिखुनु जाया नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लादो आरोना गासिबो गुवाहाटियाव थाहैनायफोरानो मोजां नङा गाज्रिजोब एक्टरफोरा बिदि सानना लानाय बा बिदि होनग्रा मानसिफोरनि थाखाय फंनैसो बुंनो सानदों नंगौ नोंथांमोननि बुंनायाबो नंगौ गुवाहाटियाव मेरला हामा मानसिफोरानो थायो बाट बेफोर हामानि गेजेराव 80% हामा गुवाहाटियाव 80% हामा दङब्ला बे 80नि 20%आवनो मोजां मानसियानो दं दा जोंनि समाजाव मा जाखो सानैसो गाज्रि मानसिफोरनि थाखायनो गासिबो मोजां मानसिफोरा गाज्रि मुं मोनफानो गोनां जायो दा गुवाहाटियाव फरायनो थाहैनायफोरा दं मेरला मोजां दं मोजांबो दं बेनि लोगोआव बेफोराव बिराद गाज्रि मानसि दंना बिसोरनि लोगोआव बिसोर मोजां सुबुंफोराबो गाज्रि मोनफायो थ' बिदि आरो मानसिखौ माने बे मानसिनि केरेक्टारखौ मिथियावसेयानो नोंसोर मानसिफ्रा माने जाज खालामनो नाङा आरोना मानसिखौ आं नुबोदों मानो होनबा आंबो गुवाहाटियाव थाना फैनाय आंबो गुवाहाटियाव थायोमोन दाथ' न'आवनो दंफैयो कचिं जोबनायखाय थ' आंबो नुबोबाय सोर मानसिया सोर बोरै जोंबो मिथिगौ जोंबो थानाय मानसि थ' गोबां मेरला मोजां मानसि दं जोंबो मोजां मानसिखौ लोगो मोन्दों ओजों थांनानै बिराद मोजां मानसिखौ लोगो मोन्दों खायफाया एसे एनै बेरायो दिसुन सिख्लाफोरा बेफोर बेरायनाय सिख्लाफोरा गाज्रि बेफोर नङा माने एसे एनै गावनि हेल्थखौ मोजां लानो बा साननाय हनायफोरखौ एसे नेचाराव गिदिंबा एसे मोजां मोनोना मानसिफोरा मेन्टेलिटिफोरा थ' बेनि थाखाय खायफाया एसे एनै गिदिङो थ' बे गिदिंनायखौनो मानसिफोरा गाज्रि सानो थ' आं जेबो बुंलायफोरखौ माने बिदि नेगेटिभ साननायखौ नोंथांमोना अभारद्राय साननांगौ साननायाबो जादों मोनसेया गाज्रि नङा बाट बेफोर मोजांनि गाज्रिनि गेजेराव 20%आनो मोजां दं बेयाव थ' गासिबो बिदि मिन्थिहरसानो जानला मानला गुवाहाटियाव फरायजोबनाय थाहैजोबनाय मानसिफोरानो बिदि होननायखौ आं दा खोनागासिनो नुबोगासिनो माने मानसिफ्रा बिराद होनग्रा दं आंखौबो होनहरो दा मानसिफोरा थ' बिदि दा होन मानसिनि केरेक्टारखौ मिन्थियाबा बिदि होननाङा ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुबाय बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबा जाबाय लोगोफोर ओमफ्राय आंनि साननाया बेनो जे बिथाङाबो बुंदों जे मा होनो आंनि साननायावबो जेनोखि 10 जन मानसिनि गेजेराव जेन'बा हमना लादो नों मा होनो 8 जना गाज्रिबा 2 मोजां थागोन बेयाव बेनि थाखायनो 10 जनखौबो रायजोबनांगौ बुंजोबनांगौ बे नङा आरोना आंनि साननायावबो बेनो सासेया दाख्लै जे जाना थांबाय गासिबो जेनोखि गुवाहाटियाव थाहैग्रा मानसिफोरखौनो बुंजोबद्रायनांगौ गाज्रि कमेन्ट हरनांगौ बेबो नङा आरोना मा होनो बे गुवाहाटियाव मा होनो 100 जन थाहैनायाव मा होनो 50 जना मा होनो 80 जना गाज्रिबाबो 20 जना मोजां थानो हागौ आरोना बेनि थाखायनो गासिखौबो गाज्रि बुंनाया मोजां नङा आरोना ओमफ्राय नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबा जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंबो भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालाम थाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ बाय